फरायसाफ्रा आसामनि जिथि मासियाव जायगा आवग्रिनो हाबाय बिथांमोननिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोजा रोजा जों साबायखर बावहरबाय। नाथाय दुखुनि बाथ्रा बे खनसेयाव बर' बिजोंनिफ्राय आसामनि जिथि मासियाव सासेबो फरायसाफ्रा मासि आवग्रिनो हायाखिसै। जों मिथिगौ देग्लाय बर' बिजोंनिफ्राय 17,303 जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा मेट्रिक आनजाद लिरदोंमोन आरो बेनि गेजेराव 10,442 जोंनि फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों। बिनि गेजेराव 1,965 फरायसाया सेथि मासियाव उथ्रिनो हादों आरो नैथि मासियाव 5,118 फरायसाफ्रा उथ्रिनो हादों आरो थामथि मासियाव 3,352 जोंनि फरायसाफ्रा उथ्रिनानै गासै 60.35% 60.35% देग्लाय जोंनि फरायसाफ्रा उथ्रिनो हादों। नाथाय दुखुनि बाथ्रा जोंनि उदालगुरि जिल्लानि खैराबारि UN एकाडेमिनि सासे मेलेम गोनां फरायसा मनदिप बर' बिथाङा गासै 582 नाम्बार लानानै 97% मोननो हादोंमोन आरो बिनि अनगायैबो बाक्सा जिल्लानि कुमारिकाटा UN एकाडेमिनि दिपक बर' बिथाङाबो 586 नाम्बार लानानै 97% लानानै बिथांमोना उथ्रिनो हादों। नाथाय जों मिथिगौ टप 10नि जि जोबथा पार्सेन्टेज बेयो जाहैबाय 19। मनदिप आरो दिपक बर'आ आरोबाव 6 नाम्बार मोननायब्लानो बिथांमोनाबो आसामनि जिथि मासियाव बर' बिजोंनिफ्राय जायगा आवग्रिनो हादोंमोन। जों मिथिगौ 2017 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय बर' बिजोंनिफ्राय बिबुंसा बसुमतारिया टप 10आव फैनो हादोंमोन। नाथाय देग्लाय दुखुनि बाथ्रा बिथां सानै फरायसाया 2 नाम्बारनि थाखाय पास जानो हायाखिसै। थेवबो जोङो गोजोननाय दङ। मानो गोजोननाय दङ? देग्लायनि बर' बिजोंनि फरायसाफ्रा गुबुन बोसोरनि रुजुनायाव पार्सेन्टेजआ 60.35 जादों आरो जों आसा थियो फैबाय थानाय समाव बर' बिजोंनि जोंनि जिखिनि गोरों गोरा फरायसा फरायसुलिफोर दं बिथांमोना आसामनि टप 10आव मासि आवग्रिनो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोङाव फरायनानै जोंनि जायफोर फरायसाफोरा सेथि मासि आवग्रिनो हायो आरो बै सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसानि गेजेरनिफ्रायनो जोङो अल आसामनिफ्राय जोङो टप 10 जोङो मासि लानो हानाय फरायसाफोरखौ बोसोरफ्रामबो जोङो कमल कुमार देरहासार बान्था जों होनाय जायो। देग्लायबो जोङो 15थि कमल कुमार देरहासार बान्था 2022 मायथाइखौ फैगौ 14 जुन खालाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजानाय आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव जोङो बिजनि दख्लायाव मोनसे ओंथि गोनां हाबाफारिनि गेजेरजों जोंनि रोंगौसा फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो 15थि कमल कुमार देरहासार बान्थाजों जोङो बरायनो सानदों आरो बेवहाय जों गासै 13 गोरों गोरा जों फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जों मोननो हादों आरो बिथांमोननि मुंखौ आङो नोंथांमोना मिथिनाय हिसाबै आं मख'नो सानदों। सेथि मासियावनो 2 जोंनि गोरों फरायसाफ्रा जायगा मासिनो हादों। गिबियावनो मोनदों दिपक बर' बिथाङा गासै 582 मार्क्स मोननो हादों। पार्सेन्टेज जाहैबाय 97%। UN एकाडेमि कुमारिकाटा बाक्सानिफ्राय आरोबाव सेथि मासियावनो मनदिप बर' टटेल मार्क्स 582 पार्सेन्टेजआ जाहैबाय 97। UN एकाडेमि खैराबारि उदालगुरिनिफ्राय नैथि मासि आवग्रिनो हादों बोसोनगिरि बसुमतारि टटेल मार्क्सआ जाबाय 575 आरो पार्सेन्टेजआ जाहैबाय 95.83। UN एकाडेमि क'क्राझारनिफ्राय थामथि मासिखौ आवग्रिनो हादों दीपज्योति बसुमतारि टटेल मार्क्स 569 पार्सेन्टेजआ जाहैबाय 94.83। गुरुदेव कालीचरण एकाडेमि क'क्राझारनि आरो ब्रैथि मासि आवग्रिनो हादों 2 फरायसाया आवग्रिनो हादों ब्रैथि मासिखौ। सासेया जाहैबाय रंजाली खेरखातारि टटेल मार्क्स 567 पार्सेन्टेजआ जाहैबाय 94.50 हाथरखि फरायसालि सालबारि आरो सासेया जाहैबाय अन्जु बसुमतारि टटेल मार्क्स 567 पार्सेन्टेज 94.50 आहम गुरु बाथौ आश्रम फरायसालि बर' बाजार आरो 5थि मासिखौ आवग्रिनो हादों जिनजिरि बर' टटेल मार्क्स 566 पार्सेन्टेजआ जाहैबाय 94.33 UN एकाडेमि बर'मानिफ्राय आरो 6थिखौ आवग्रिनो हादों जयेश बसुमतारि टटेल मार्क्स 567 आरो पार्सेन्टेजआ जाहैबाय 94.16 हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय। 7थि मासिखौ आवग्रिनो हादों जुगामि बसुमतारि टटेल मार्क्स 563
आरो पार्सेन्टेजआ जाहैबाय 93.83 UN एकाडेमि क'क्राझारनिफ्राय 90 मासिखौ आवग्रिनो हादों उपमा बर' टटेल मार्क्स 561 पार्सेन्टेजआ 93.50 UN एकाडेमि मुसलपुर गुथि मासियाव दङ मौसुमि स्वर्गियारि टटेल मार्क्स 560 पार्सेन्टेज 93.33 UN एकाडेमि तामुलपुर आरो जिथि मासियाव सानै फरायसाया जायगा मोनदों सासेया जाहैबाय किरात बर' टटेल मार्क्स 559 पार्सेन्टेज 93.70 जलागांव UN एकाडेमि बाक्सानिफ्राय आरो सासेया जाहैबाय रहित स्वर्गियारि टटेल मार्क्स 559 93.17% UN एकाडेमि बरपेटा जोबथारनायाव जोङो जायफोर फरायसाफोरा बर' बिजोंजों फरायनानै 15थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ मोननो हाबाय बिथांमोनखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो जाय फरायसाफोरा देग्लाय 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै उथ्रिसारनो हाबाय बिथांमोननिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो बिथांमोननि जिउआ जेन उनाव आरोबाव साबसिन बिथांमोना लेखा सोलोंनो हाथों गियान मोननो हाथों बेखौनो मिजिंथिबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो खनसेबाव गासैबो फरायसाफोरनो जोंनि गाहाम हामलायनायखौ जों बावहरबाय गोजोन्थों खुलुमबाय।